long live Abzu long live Borosat Derasat Borosat Jai बर' हारिनि जय दिनै 55थि गोथार जोनोम सान फालिदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय सुबाइजार गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 1967 मायथाइ दिनाव जोनोम जानाय बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै दिनै 55थि जोनोम सानखौ फालिदों। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि जनक उजिरा जायफोर मावथिफोरनि हाबा मावनायनि उनाव बर' हारिया बे हालोदसिम सफैनो हादों बेनि थाखाय खुलुमनाय सिबिनाय जासिदों आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जाफुंसार होगोन आरो फैगौ समाव नारा नाथा नाजागोन होननानै बिथाङा फोरमायदों। जय बर' हारिनि जय बे हाया जोंनि जोनोम हा बड'लेण्ड बे हाया जोंनि हादोरसा बड'लेण्ड बे हाया जोंनि जोनोम हा बड'लेण्ड बे हाया जोंनि हादोरसा बड'लेण्ड। जोबोद गोजोननाय जोङो बयखौबो खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सान थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गायसन सानजों जे सोमोन्दो लाखिनानै दिनै 55थि बे जोनोम सानजों गासै बर' माहारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आङो गिबियावनो बावहरग्रोदों आरो बे बिथांमोनखौ जोङो गंग्लायै खुलुमनाय सिबिनायखौ बावहरगोन जे जाय बिथांमोना जे बर' हारिनि थाखाय जे जिरायनाय गैयाजासे बिथांमोना खामानि मावबोनानै जे बर' माहारिया दिनै बे फर्यायाव सफैनो हाबाय बिनि थाखाय जोङो बे बिथांमोनखौ जों खुलुमो सिबियो। जोंनि गेजेराव गोबां दैदेनगिरि बड'फाखौ लानानै जोंनि मुंख्लं जानाय जोहोलाव बिर जोहोलावजोफोर बिथांमोनखौ जों खुलुमो आरो गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जे जोंहा आदब आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बुहुमाव गेरेमसा हारि गायसननांगौनि जे हाबाफारि बे आद्रा थानाय हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव दानि जोंनि उन जोलैनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर मावथिफोर आरो गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा बे आद्रा थानाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंसारनो थाखाय जों बयबो नारा नाथा नाजागोन आरो बे हिसाबैनो जोंनि बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि महरै जे गायसन जानो थाखाय जोङो दावगालांबाय थागोन बिनि थाखायनो दिनैनि उन जोलैनि जे मावथिफोरा दैदेनगिरिफोरा जे दिनैनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसन सानाव जोङो बयखौबो जोंनि जोहोलावजोफोर आरो गेदेमा दैदेनगिरि आरो साफ्रोमबो बर' माहारिनि जे रायजो राजा फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ गासैबो बर' हारि दानायाव बयबो मैखोमै नांथाबनानै खामानि मावगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम साननि गेजेरजों बे मेसेजखौ बयनोबो हरनाय जाबाय। दिनै 15 फेब्रुवारि जे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोनोम सान बे जोनोम सानाव आङो साफ्रोम बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय आरो बयनिसिमबो खुलुमग्रोबाय। दिनै आङो बे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोनोम सानाव बाहागो लानो मोननानै आंखौनो गोजोननाय मोनदों। मानो होनबा आं सासे बर' बिमा आं बर' बिमा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे दिनै जेब्लासिम बर' बिमाया थांनानै थागोन अब्लासिम बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन। मानो होनोबा जों बर' बिमानिनो फिसा दुलाराय बर' फरायसा माने आबसु माने दुलाराय बर' फरायसा आफाद बे फरायसा आफादा जों बर' बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय दा जोंनि बर' बिमाया जेब्लासिम बुहुमाव जोङो गथ' जोनोम होनोखौ गारगोन अब्लासो बे दुलाराय बर' फरायसाया जोबस्रांगोन। आं बेखायनो बयनिसिमबो खावलायदों जाहाथे
बर' माहारिखौ दानायाव रायजो राजा आइ आफा बयबो खौसे जालायनानै जाहाथे आवगायबोयो आं बेखिनिखौ बयनिसिमबो खावलायो।